नै जों मामुलानि न'आव फैदो हाबसोदो मामुला हाबसोदो लाजिदोनो मामुलानि न'आव फैदो दा मुलिफोरलानि न'आव आंगुर बिफां नायनायदो जों दायो थाइजौबो लाबाय थाइजौ गाथां लाबाय जों मोनाखैनोखा एबा आंगुर बिफां नायनो Ini jolpai, ini amluki. इबो जलपाय Ini jolpai, ini amluki. आंगुरा मोनाखैनो ना जानो मैनि आंगुरा गाथां गाथां जायाखैनो जानो Gede jadinya? इबारसो फार्स्ट टाइम ना Ini pas थाखांबाय tadi. इबारसो Ah. इखिनियाल' थायदो बिफाङा मादि मानबायोसो नुयो বহুত nih. Ingat itu itu. Ini teman lagi. Menbai sih gede saya. मोननो हो Enggak nih. जिका लायना बुङोबा Baik, cepat. Kerla. केरेला Ini kan mana ini nama? Apa ya? Yo. Kalau dia asli nama bermamusla. हानस्रि मा हानस्रि होननानै Kar mana ini? Oh, asli. Asli mana? हानस्रि हानस्रिखौ मा खालामनो Iya, kaya mau kamu besum apa ya? Ini mau kamu lagi? थ' खानस्रिजोंसो बानायो Macam macam itu. आं मिथियाना आं खानस्रिजोंसो खार बानायनो मिथिया Itu dah kali ide gitu ini berbeda ini. बे सजना इमान मोटा मोटा जाबाय मा Ini rosnas. रजनास Rosnas sama itu. इमान मोटा मोटा जादों सजना बिदा नामा पेटला Kalau macam ini? Lagi di mana? Ya, Kita betul, kita orang macam sana. Kita kita bos tetap berbeda. Langgar, aku itu harus. नांला लांला Kalian di mana? ini mamu Kita itu orang macam kita. हाबा जानानै गुफुर जादों मोजां जादों साफा जादों बे मामुनिया गरम फुल दङ नि ना फिसा फिसाबो दङ ना फिसा फिसा बे गरम फुल इयावबो ना दङ Eh, babu. Mana men? Nama? Jarmin. Kau jual? Cycle loy. Rungi jaba. Bola, jauh bola. Kedai ana. Kedai. Nasi film mana? Iya begini. Saya ini men cerita mana? Begitu deh. Ini dan begitu macam jadi. Atas kita kan dulu malu sini kena kerja. Kayu saya he. Hah? Dengar Saya he. saya di mana ibu? Pura nursery kuli desa. Begitu deh. Kabra saya iseng dana. Testi jalan. Oh, paling penting di sana. Kawan. Fulan magri. Zila sisi. Ija bai mamulani full bagan nursery chotu sa nursery. Maya? Kiwi kita ini. Kiwi phone. Oh, thai du son. Dengan Dah kiwi. kita menang pasti. Dah siap-siap sabar dah. Kaje cycle ko lete. Ini ya. Mamuni bisa jali ni, bisa jala khanibe. Hai ku asun dia, hai ku asun. Hei. Tang ciram sene, tang cirang. Nah? Hah? Sang cirang. Mamu थाइजौ लाबो दे थाइजौ खिथिजों थाइजौ खिथि Ibu apa? बेनो जाबाय मामुलानि न' जों दायो फैदोंमोन दसेनो थांसै ओंखाम जाखांबाय जोङो गारि सार्भिसिं खालामनो फैदोंमोन खालामनानै इयाव हाबफैदो सिरि
फिथाइ गेजेर गेजेर माबाया गिदिर गिदिर ब्लेकबेरिया ओइ नङा सेरि जे गोजा गोजा जे गोजा थायो गोजा फिथाइया गोजा गोजा फिथाइ प्रसादफोराव जि जि अ आच्छा आंगुर गोदैया इयो एलाय जुमाय माबा गोदैया गोमानो माबा मा होनो बेखौ मा थालिरमोन इयो अ नागफल इयो नाखोला ना इखो अ नङा इयो मा होनो होनलाय आथिया फल सोर मा होनना बुङो इखौ कमेन्ट खालाम नेक्स्ट मा होनना बुङो इखौ मेवाइ मेवा ना मा होनो नङा इ नागफलसो मा आथिया फल इदिनिबो खिन्थु इ नङा आरो जोंनियाव गामियाव मोनग्राया इ नङा गामियाव मोनग्रानो इयो गामियाव मोनग्रायानो दे इनो थारमाने मोननै बिद दोङो मोनसे माबा पुरा स्लिम टिम आरो बेयो मोनसे इयो मोनसे फांसे दोङो अ जोंनिया स्लिमासो इयो बारा बारा मोनग्रा बेयाव थाइदों ए खायलें खुलिनायाव थानाया आथिया फला बेबायदिनो आरो मोनजाखादो ओइ परि जाबा गावसिनि नामा इयो लाजिसोदो मामुआ नोंसोरनो आं मामु लानि न'आव गुस्थिबाय दायो ओरैनो उनाव मा दां भिडिअ बानायगोन मामलानि सेथ्ला नैबे गेट